हास्तेव 16 फेब्रुवारी सालमारी विधानसभानि चंगमारी इंखा बेलायना तंग कचांगनि बिसिंगतै अ चंगमारी इंखा हने साजागै मानो हास्तेनि गोबांखौ लुकुरकनो अ बिसिनि चंगमारिवो बुत रिना बागै नखरका मुंसा बुलाय तकलाय आशो ओंलायलिया आशाल थोंरों बतलनि अजामा रक अ बिसिनि चंगमारी तंग कचांगनि बिसिंगतै ओंमा बागै बेलायना खातंग थलायजाक बरकनि खुगो ताबुक वाइरे वाइ सामाबो खनाजागो हास्तेनि लाइबुमाबो अबनो पुइला आशुक तंग कचांगनि बिसिंगतै चंगमारी इंखा हनै पियाबा चंगमारिनि सालो मुंसा अंलिया फानो ताबुक चंगमारिनि साल लाइ फाइके हास्तेव चेंसाका थोंरोंनि सित्रा हालक खवाइ हांकर गोनांगै ताबुक गोबांमा थाइनि बुलायमा कक्तमा गोसाइ तंगो রান্না বসলাম আমরা বাড়িতে একটু পড়াশোনা পড়ার জিনিসপত্র কিছু আমরা সব লাস্ট করে चंगमारिनि साल काहाम गोरों कचां कचां खे लाइफानो ताबुक चंगमारिनि यागुलो से तंफला हास्तेव बियो रिपोर्ट कखरां।